खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै आं दरखंआव जिरायनानैनो भिडिअखौ खालामनाय जादों। नैबे मोनसे भिडिअ'ना पलिटिक्स नङा दे, धोरोमनिसो। जिबनाव आं धोरोमनि भिडिअ' लाबोफेरामोन, दिनै लाबोदों मोनसे ससे। बुंनो थाङा आङो, जों बर' हारिफ्राना, बर' सुबुङा, बर' बेक्तिया गोबां धोरोमावनो दङ। अनलि मुस्लिमावबो सोरबा हाबखुमाना दङ होनदां, आं बेखौ बुंनो रोंला। खिन्थु जोंनि बर' ससाइटिया ख्रिस्टियानावबो दं, बाथौआवथ' गोबां दं ना होमबा, बा ओरैहाय ब्रह्मआवबो गोबां धोरोमखौनो जोङो बोजबनानै लायो। नाथायबा ब्रह्म मन्दिरखौ सावोब्ला ब्रह्म ससाइटिया एसेब्लाबो गोसोआव नांगोन। बाथौ ससाइटिनि मानसिफ्रा बाथौ मन्दिरखौ जुदि सिफायोब्ला बा बायदि रोखोम खालामोब्ला ना, बाथौ ससाइटिनि मानसिफोरनि बिखायाव सु हाबगोन बयनावबो। ओमफ्राय ख्रिस्टियान ससाइटिनि मानसिफ्राबो गिर्जा न'खौ सावोब्लाना बिखायाव एसेब्लाबो सु हाबगोन। बयबाबो गावबा गाव धोरोमखौ माने गोरा खालामनो नाजायो। आं बारा गोलाव बुंनो सानाखै बावहाय। अदालगुरियाव थांनाय मोनायावहाय मोनसे गिर्जा सावदों। गिर्जाया दिनैहाय सोरनि मा खहा खालामदों? रावनिबोथ' खहा खालामाखै, रावनिबोथ' जेबो न' एरखुनानैबो हैयाखै, रावनिबोथ' बै जाय बेक्ति सावग्रा बै बेक्तिया मा टाइपनि मानसि जागोन बियो? दिनै गिर्जा न'खौ सावनानै होबाय, गाबोन बाथौ धोरोमनि मन्दिरखौ सावैनि मा गिदिर बाथ्रा बेलाय? समफोर दिनै ब्रह्म ससाइटिनि ब्रह्म जेरावहाय आवाथि सावहैग्रा बेखौ सिफायना होयिनि मा गिदिर बाथ्रा बेलाय? जाय मानसिया बिदि धोरोमाव बा गिर्जायाव फैसा खावनाय, जों खैला मैला ओनसोलजोंबो गोबां सिखावनिखौ नुदों। गिर्जायाव हाबनानै थाला देखावनानै फैसा खावना लांनाय मानाय। नाथायबा बियो मोजां गियान जायाखै। जाय सिखाव, जाय गिर्जा सावग्रा, नङा होनबा? जाय गिर्जा सावग्रा बे मानसिनि गियान आखल आखु जुनादनि आखु गोग्लैसिनगोन। आरो मोनसे आंहा फोथायनाय दं, बे बेक्ति खैला मैला ओनसोलजों जायफ्रा दिनै फैसा खावनाय, बै बेक्तिफ्राबो बारग'आ। बिसोरबो सानसे समाव गिर्जायाव हाबनानैनो क्षमाखौ लाथारनांगोन। बे समाजनि सिगाङाव, रायजोनि सिगाङाव, मण्डलिनि मानसिनि सिगाङाव गिर्जायाव हाबनानै क्षमा लानांगोन। आरो दिनै अदालगुरिजों जाय बेक्तिया बे गिर्जाखौ सावहैदों, बै गिर्जाखौ जाय बेक्तिया सावदोंना, बै बेक्तिया दिनै नङा गाबोन नङा समफोर, फिसा फिसौनि आमोलावबो बियो बारग'आ। क्षमा लाथारनांगोन। बे गिर्जायावनो हाबनानै क्षमा लानांगोन बियो। बेखौ इसोरा क्षमा होनाय नङा माब्लाबाबो। खिन्थु क्षमा लाथारनांगोन बियो रायजोनि सिगाङाव। बे गिर्जानि मण्डलिनि गिर्जायावनो थांनानै क्षमा लाहैनांगोन। आं सहायनो हायाखै। ब्रह्म ससाइटियानो जा, बाथौ धोरोमनि ससाइटियानो जा, जोंनि गेजेराव मानो बेफोरबायदि जाद्लायबाय थादों? जों बर' सुबुङा जों माखौ फोथायो? जों बैयावसो थागोनथ'। नों बाथौखौ जुदि मोजाङै सिबिनानै जुदि बाथौ धोरोमनिफ्राय जों माबा मोनसे मोनदोंबा, जों थागोन बावहायबो। ब्रह्म ससाइटियावनो जुदि जों फोथायनानै माबा मोनसे फोथायनानै जुदि इसोरनिफ्राय माबा मोनसे मोनदोंब्ला, रावबो बुंनो हाया दै आं ब्रह्म धोरोमनि ससाइटिनि मानसिफ्राबो, बाथौ ससाइटिनि मानसिफ्राबो आं दि बिखौ सिबिनानै बिदि मोनदों, बेखौ रावबो बुंनो हाया। खिन्थु इसोरा बबे खनाजों नोंखौ गोजौ थाखोआव लांगोन, इसोरा नोंखौ बबे खनाजों मा खालामनानै होगोन, नों थाल मोननाय नङा। माबोरै देरदों, माबोरै दिनैहाय गाहायाव गोग्लैदों, मानो जों दिनैहाय एसे गोबां खैफोदनिफ्राय बारग'बाय थादों, नंगौना नङा? जायफ्रा इसोरखौ सिबियो बा बाथौ धोरोमनि ससाइटि, जायफ्रा बाथौ धोरोमखौ बा ब्रह्म धोरोमखौ सिबिग्राफोर, बिथांमोनाबो बुजिखादों जानांगौ बा मोनथिखादों जानांगौ बबे बिथिंजों ना इसोरा नायहरदों। बेखौ रावबो बुंस' हाया, आंबो बुंनो हाया। नाथायबा ना जाय बेक्तिया गिर्जानिफ्राय माल खावदों, बिनि न'आव गोजोन मालाबाबो फैया। जाय बेक्तिया बाथौ मन्दिरनिफ्राय ना, बाथौ मन्दिरनिफ्राय बा माबा मोनसे खावना लांदों, बिनि न'आ सुख सान्ति गैया। जाय बेक्तिया ब्रह्म धोरोमनिफ्राय, नङा होमबा, बै मन्दिरनिफ्राय माबा मोनसे खावना लांदों,
बि न'आव मालाबाबो सुख सान्ति गैया आं बेखौ खादां बुंगोन। ओंखायनो जायफ्रा बेफोरबायदि हुदा दं सोरनिबा न'आव बा सोरनिबा गिर्जायाव नैबे मोनसे धोरोमजों धोरोम खालामनो नाजानायखौ नागार, बिनि फारसे गोजानाव था, बिनि फारसे गोजानाव थानाया मोजां। जों बर'आ दिनैसिमबो जों बर' जाथिया धोरोमजों धोरोम, बाथौआ ब्रह्मजों, ब्रह्मआ ख्रिस्टियानजों ना बेफोरबायदि मालाब्लाबो दावहा जायाखै। आरो बे दावहाया जुदि जाबायबा जों जाथि हिसाबै थांना थानाया गोब्राब दं। एज ए जाथि हिसाबै जों थांना थांनांगौआ बिराद मुस्किल जागोन, गोब्राब जागोन। खारन आं ख्रिस्टियान, नों बाथौ, नों ब्रह्म, नों जयगुरु ना बेफोरबायदि बाथ्राया आं नोंनि न'आव हाबा नोंसोर उमुक उमुक जायो, उमुक उमुक हेन टेन खालामो ना बेफोरबायदिया फैगोन। ओंखायनो जाय गिर्जा न'खर बा गिर्जा सावनाय, गिर्जानिफ्राय फैसा खावनानै लानानै थांनाय, आरो जायफ्रा ब्रह्म मन्दिरनिफ्राय बाथौ धोरोमनिफ्राय मन्दिरनिफ्राय माबा माबि लांनाय ना, गोजानाव थानाया मोजां। नोंनि समाव नाङा जानो हागौ बाबु, बा सोरबा सासेयानो जा, खिन्थु फिसा फिसौनि गथ' गथायनि आमोलाव बे धोरोमनि सावखौ दाला। गुबुन सावखौ लाब्लाबो धोरोम माबा मोनसेनि सावखौ दालाथार। सोरबा सासे नङा सोरबा सासेनि सावा नांगोन, बिनि फारसेबो एसे सांग्रां थानाया मोजां। दानि बबे जायगायाव जादों जों बेखौ एसे नायनानै लानि। एज ए आंबो ख्रिस्टियान ससाइटिनि हिसाबै एसेब्लाबो नांदों। जिहेतु खैला मैलानि फैसा खावनाय, बाक्सुनिफ्राय खावनानै लानानै थांनाय ना, बेथ' दिनै गैयि न'खरफ्रासो होनाय दाना। बेफोरो एकदम जों दिनैहाय ख्रिस्टियान ससाइटिनि एकदम जायफोर गैयि न'खर, गैथारि न'खर, बेफोरसो आखाइयाव थाइसे थाखा दङब्ला बे गैयिफ्रासो दान होनाय इसोरनो। थ' दिनै बेफोरखौबो जुदि खावनानै लाङोब्ला बेसेबां दुखुनांथावना, माबायदि मानसि जानो हागोन बेफोरो, नंगौना नङा? थ' जों एसे नायनानै लानि गिर्जा सावनायनि। बड'सा निउसाव होदोंमोन। खोब दुखु गोनां बाथ्रा। जों खोब दुखुजों फोरमायनांगोन जे थांनाय हरनि प्राय 10:10 बाजियाव झकरानि नैबे रमान केथलिक चार्चखौ सावनानै होनाय जादों। बिनि सिगां फोरमायनाय बायदिब्ला, गामिनि सुबुंफ्रा फोरमायनाय बायदिब्ला प्राय 15 मिनिटसो सिगां बे गिर्जानिनो सा गालाव थानाय मोनसे न'खरनि जिगाब, माइहुं जिगाबखौ सावनानै होनाय जादों। गामियाव प्राय हाबा मोनसे दङमोन होननानै जों मोनथिदों। प्राय मानसिफ्रा बे हाबायावहाय थांनानै दंहैयोमोन आरो जि खैजोनमान बे गामियाव दङमोन बिथांमोनाबो बे माइहुं जिथु खामबाय, सावनानै होनाय जाबाय, बेखौ नायनो थांनायावनो प्राय 10-15 मिनिटसोनि गेजेराव आरोबाव नैबिथिं बे गिर्जा न'खौ माने सावनानै होनाय जादों होननानै जों मोनथिनो मोनदों। गतिके जाय बेक्तिफ्रा बे खामानिखौ मावबाय थादों, दा दिनै जों बुंगोन मावबाय थादों होननानैनो जों बुंनांगोन। खारन बे आम्बागाव ओनसोलाव बियो गिबि मोनसे जाथाय होननानै जों बुंनो हाया। खारन थांनाय बोसोराव प्राय नभेम्बर दानाव मोननै न'खरनि माइ सावना होनाय जादोंमोन। आरो बे माइ सावना होनाय नभेम्बर दाननि सिगां प्राय तिनि माससो सिगां गय दानना होनाय जादों। खननै गय फिसा गायनायखौ दानना होनाय जादों। बेनि उनाव नभेम्बर दानावनो फार्स्ट मोनसे हिन्दी न'खरनि माइखौ सावना होनाय जादों। बिनिनो खैदिनमाननि गेजेराव मोनसे बर' न'खरनि आरोबाव माने माइ सावना होनाय जादों। बिनि उनाव आरो जों मोनथिनो मोन्दों बे ओनसोलावनो मोनसे आरो जिगाब, माइ जिगाब फाननो होननानै बुथुमना दोननायखौ फिन सावना होनाय जादों। देग्लाय आरोबाव नैबे 2025 मायथाइयाव प्रथमबारनि थाखाय दिनै प्रथम माने जिगाब सावना होबाय। बिनि उनाव नैबे गिर्जा, बे एखे दिनावनो प्राय 10-15 मिनिटसोनि गेजेरावनो। दा बे कान्ड, जिखिनि मोनसे जाथाय, बेखौ जोङो कन्डेम खालामदों। जाय बेक्तिफ्रा बेबायदि खामानिखौ मावबाय थादों बिथांमोनखौ जोङो धिक्कार होदों। जोङो बेफोर गासै जिखिनि घटनाफोर जों जुदि एसे एनालाइसिस खालामनानै नायोब्ला नुनो मोनो जे जोंनि ओनसोलाव जिहेतु मोनसे गोजोन थासारिया दिनै फैबायमोन, दिनैसिमहालागै दङ।
हाजारखि माने बैबायदि दुष्कृतिकारिफ्रा दुष्ट दुथांफ्रा नाजाया मानो थांनाय समफोराव माइ सावनानै होबाय माबाय खिन्थु जोंनि ओनसोलाव जिहेतु मोनसे गोजोनखौ लुबैग्रा व्यक्तिफोर दङ हिसाबै जोंनि ओनसोलाव खुनु बेबायदि रावजोंबो भेदाभेद दिनैसिम जायाखै दा गतिके बैफोरबायदि व्यक्तिफ्रा थांनाय समफोराव जिहेतु फेइलार जाबाय मोनसे हारिजों मोनसे हारि माने नांलाय होनाय मोनसे भेदाभेद सृष्टि खालामनाय बेवहाय फेइलार जाबाय दा दिनै आरो बेखौनो बोधय माने मोनसे गिर्जा न'खौ सावना होनानै बेयाव आरो धर्मीय मोनसे माने भेदाभेद लाबोनायनि निस्सय बिथांमोना षड़यन्त्र खालामदों होननानै जों एसे बुंनो हायो गतिके बैबायदि व्यक्तिखौ जोङो कन्डेम खालामदों आरो बेबायदि माने मुगैथाव खामानि मावनायनिफ्राय बिथांमोना गोजानाव थानांगौ जोंनि ओनसोलाव गोबां गोलाव सम माने ब्लाडशेड गोबां माने बुलाय सुलाय माने बेबायदि मोनसे थासारिनिफ्राय जों फैदों दिनै मोनसे गोजोन थासारिया जोंनियाव दङ बयबो गावजों गाव मिलायलायनानै ओनसोलखौ बोरै डेभेलप खालामनांगौ गावजों गाव मोनसे खाथि सोमोन्दो लालायनानै गावबा गावनि केरियारफोरखौ दानायाव जों गोसो होगासिनो दङ थिग बेबायदि समायाव बेबायदि माने नों गावजों गावनि गेजेराव मोनसे भेदाभेद लाबोनाय माने आरोबाव मोनसे अखान्थि परिबेक मोनसे लाबोनाया बे मोजां जायाखै आरो जायफोर व्यक्तिफ्रा बेबायदि खामानियावहाय जड़ित दङ बिथांमोना बेबायदि खामानि मावनायनिफ्राय जानगाराव थानांगौ गोजानाव थानो नांगौ जों बेखौनो नोंथांमोननि गेजेरजों बुंगोन आरो लोगोसे प्रशासन जिल्ला प्रशासननिसिम जों बेखौनो खावलायगोन जे जिहेतु बियो गिबि खेब नङा थांनाय बोसोरनिफ्रायनो रिपिटेडलि बेबायदि खामानिफोरखौ बै व्यक्तिफ्रा खालामबोबाय थादों जाबाय थादों दा गतिके दिनैसिमहालागि जाय बे व्यक्तिफोरखौ दिनै प्रशासननिफ्राय हमनानै बिथांमोनखौ शास्ति होनाय जायाखै दा गतिके दिनै आरोबाव गोदान मोनसे जाथाय जाबाय आरो बे नङा जे दिनै जाबाय होननानै बेयावनो जोबगोन जुदि प्रशासननिफ्राय प्रपार इनिशिएटिभ जुदि लायाब्ला गाबोन समफोर आरो बबेबा नों मन्दिरबो खामनो हागौ बहाबा आरो गिर्जा न'आनो खामबावनो हागौ सोरनिबा न' खामगोन सोरनिबा माइ खामगोन सोरनिबा बागान बारि दानस'जागोन दा बेबायदिया जाबाय थागोन दा गतिके बेखाय आङो माने प्रशासन जिल्ला प्रशासनखौ खावलायदों जाहाथे गोख्रों मोनसे स्टेप बिथांमोना लानांगौ गोख्रैनो बेबायदि खामानिखौ मावबाय थानाय जायफोर व्यक्तिफोर जाय टीम बेखौ हमनांगौ हमनानै आरो बिथांमोननो माने आयेनगत भाबे जिखिनि साजा मोननांगौ बे साजाखौ होनांगौ आरो जोंनि ओनसोलाव माने बेबायदि जाथाया जाहाथे नैबेनो लास्ट जायो बेखौ इनसियर खालामनांगौ जिल्ला प्रशासननिफ्राय आं बेखौनो खावलायबाय आरो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौबो खोब धैर्य सहकारे दिनैसिमहालागि दङ आं साबायखर बावगोन आरो फैबाय थानाय समावबो बे इनसिडेन्टफोरखौ लानानै जाहाथे जोंनि ओनसोलाव गावजों गावनि गेजेराव मोनसे आनरेस्ट सिचुएसन जाहाथे क्रिएट खालामलाया खोब माने धैर्य सहकारे बै दुष्ट मानसिफोरखौ जायफोरा बेबायदि खामानियाव जड़ित दङ बिथांमोनखौ हमनायाव जाहाथे प्रशासनखौ हेफाजाब खालामो आं बेखौनो खावलायबाय